माबा खासि माबोरै गोसोखांखोनो दिनै अमा आथिं लाबोनो होननानै ना नुनानै गोसोखांदों? ओमफ्राय आं बेदर बायखायसै बेदराव थांखायो बेसेबां अमा बेदरबो दंमोन मेरला आं अमा बेदर जानो लुबैखादोंमोन जायखिजाया आथिंखौनो मोजांसिन आरो नोंबो आथिं जानो लुबैदों इसरा माला होनखो दे जि दाय होयो दे बियो दालाय नों होनाखै माला अमा आथिं देखौना खानायसैलै ने दख'ना नङा खोमालै नङालै एवखाखै फैलाय एवखाखै इलाय सिनायखायोना गोरा गोरा दै होनांगौ बेखौ नांनानै मेगनाव दांनांगौबाथाय गैला बाब्राब खागोन अमा बेदर संनो साबैसे मानसि नाङो नै गनसे थावखौ संलायबायनाय जोंना कुकमेना ओरैनिफ्राय लायदा मुदानो अमा बेदर आथिं अमा बेदर अमा आथिं होख्लायलाय पिग लेग्स नङा only one what is this jira ये जाहैबाय बानलु गोरान होखाबाय Today I am MasterChef guys, MasterChef nih. Anya. Berapa lira? English maker nih. Today I am MasterChef guys, MasterChef nih. English maker berat lah ya mana? Today I am MasterChef guys. Mana? Watch my cooking. Wow. Ini mati dong. मोनसे जाबानो थोनाय मोनखायोना
ini kasih halal klik kalam ranbai जाबाय जाजाबाय ओंखामाबो मोनखाबाय नै बरिया खनबेसे गाबहोनांगौ खनबेसे गाबहोनांगौ मा होनदों मा होनदों दे मोनजासिनो Kapit, ini sih bar. I'm in waiting.